Binanda Swargiary sir, National Awardee, बिथां सारखौ जोंनि गेजेराव मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। सार बिथांखौ जोंनि गेजेराव गावनि बेसेन गोसा बिबुंथिजों गासैबो फरायसाफोर बिथांमोनखौ दावगानायनि लामायाव बिथांनो होखानाय आयदाफारि बायदियै बिबुंथि लाखिलांनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। दिनै बे गोथार बुब्लियाव हरिसिंगा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आफाद बे लाइमोन आफादा खुंगा 30थि जा सावरायमेल जथुम खुंदों बे सावरायमेलनि आफादगिरि मानगोथाव आफादगिरि आरोबाव बे मेलखौ बावैसो बेखेवलांनाय जोंहा हरिसिंगा समष्टिनि मानगिरियारि सिबिजाथाव सन्जय स्वर्गियारी बिथां आरो जोंजोंनो बे जौसाङाव जिरायनानै थानाय सिबिजाथाव मानगिरि भारत चन्द्र बर' आरो बेवहायनो जिरायनानै थानाय सासे सिबिजाथाव आयदा फोरोंगिरि बाली प्रसाद बर' पलिटिकेल साइन्सनि आयदा फोरोंगिरि आरोबाव बे जौसाङावनो जिरायनानै थानाय हरिसिंगा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि सिबिजाथाव लाइमोन गौथुमनि बाथौ गौथुमनि जायफोर सिबिजाथाव आफादगिरि नेहाथारि आरो मावथिफारिया नोंथांमोन आरो दिनैनि बे सावरायमेलाव नुजाफैनाय आरो हाबाफारियाव बाहागो लाफैनाय अनजालु फरायसामोन आं गिबियावनो गासैनिबोसिम जाहाथे माने इयुना जाहाथे मोजां जायो बेनि थाखाय बयनिबो जाहाथे इयुना मोजां जायो बेनि थाखाय आफा बोराइ बाथौनि सेराव जाहाथे आरो आंनि गोसो गोरबोनि अननायखौ बावहरनाय जाबाय। आंनो मोनसे आयदा होदोंमोन बे जाबाय गोग्गो गोसोजों जिउआव दावगानायनि थार सोलोंथाइखौ मोननो हायो। दा गतिके आङो बे आयदानि सायाव एसे बुंनो थाखाय आखायाव लादों। बे जाबाय गोग्गो गोसो जौगानाय आरो थार सोलोंथाइ मोनथाम बुस्थु जियानो जाया मानो मोनसे खोथाखौ थारैनो आङो जोबोद गोजोनदों मानोना दा आङो बाक्सा जिल्लानि मानसि हिसाबै जोंनि बिथिं बाक्सा जिल्लायाव बेबायदि लाइमोनफोरखौ लानानै माने सावरायमेल खुंनायनि जा हाबाफारि बेफोर गैया। दा बेवहाय आं खोनादों आरो बुजि मोनबाय जे बोसोरसे नङा बोसोरनै नङा 30 बोसोर लाइमोनफोरखौ लानानै सावरायमेल खुंनाय जाबोदों बियो थारैनो बाख्नायथावना। माने दिनैनि लाइमोनानो गाबोननि नोगोरारि आरो नोंसोरनिफ्रायनो लिरगिरि दैदेनगिरि थुनलाइगिरि आरो मोजां नोगोरारि जोनोम जानांगोन ओंखारनांगोन। दा आरो बे
आरोबाव लाइमोन समानो जिउखौ दानायनि मैखोम सान आरो आनान गसायाबो बे लाइमोन समावनो बयनिख्रुइबो बांसिन गोहो बोलोखौ जोंनो हरो बाथ्राया जाबाय बे गोहो बोलोखौ नों मोजां खामानियाव बाहायोना गाज्रि खामानियाव बाहायदों बेसो गेदेर एबा गिदिर सोंलु बाथ्रा आरो बे लाइमोन समानो जाबाय जिउखौ दानायनिबो सम आरो जिउखौ सिलिंखार खालामना लानायनिबो सम आरो बेखायनो स्टेनलि हल्डार साइकोलजिस्टआ बुंखादों बे बैसोआनो जाबाय इट इज द एज अफ स्ट्रेस एन्ड स्ट्रं लाभ बारहुंखानि सम स्ट्रेस माने टेनसननिबो सम टेनसन सिन्था माबाय थानाय दा किसुमाना माला फरायनायनि टेनसन लायो माबोरै गावबा गावनि जिउखौ दानो हायो माबोरै गावनि गोरबोआव इसे खोमानानै थानाय मोजां मोजां गुन आरो क्वालिटिफोरखौ टेलेन्टफोरखौ जौगाहोनो हायो बिनि टेनसन लायो आरो खायसेया जाबाय गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डनि टेनसन नंगौना खायसेया जाबाय मबाइलनि टेनसन खायसेया जाबाय बाइकनि टेनसन खायसेया जाबाय जौ सेरेब आरो ड्राग्स भांनि टेनसन दा टेनसनखौबो नांगोन स्ट्रेसखौबो नांगोन खिन्थु मोजां खामानिनि थाखाय आरो दा जियानो जाबाय बे जाबाय आरो बारहुंखानिबो सम नांगौ बारहुंखायाव नाय बेसेबां गोहो बोलो दङ आरो बे सिलिंखार खालामनानै होयो बारहुंखा फैबाथाय आरो बारहुंखायाव फाग्ला बारनायाव जेरैबायदि गोहो बोलो दङ बुहुमखौ मिथिंगाखौ सिलिंखार खालामना होनो हानाय बेबायदि गोहो बोलो दङ बेबायदि लाइमोनफोरनियावबो तामान गोहो बोलो थायो आरो बेखायनो मुलुगनि जेसेबां गिदिर गिदिर खामानि जेसेबां जांख्रिखांनाय रिभलिउसन बे गासैबो लाइमोनफोरनि दारैनो जायो मोजां खामानियाबो जायो गाज्रि खामानियाबो जायो आरो बे लाइमोन बैसोआ जोबनाय लोगो लोगोनो लासै लासै आरो बैसो माबाया बोलोफोरा खमायलाङो आरो मानसिनि बे दा टेलेन्ट दा शक्ति दा पावार जेरैबायदि माने पावार मा मेन्टेल पावार फिजिकल पावार थिंकिं पावार राइटिं पावार बा बेबायदिनो डेन्सिं पावार सिंगिं पावार এই যে गोहो माखासे इंराजि बाथ्रा बुंनो हानायनि गोहो मोजाङै आनजादाव लिरनो हानायनि गोहो मोसानो हानायनि गोहो आरो खामानि मावनो हानायनि गोहो माबा मोनसे गोदान बेसाद सोरजिनो हानायनि गोहो बे गोहो माखासेखौ बे जाबाय जौगाहोनाय बोथोर दा गतिके जोङो बेबायदि गोहो मानसिनि गोरबोआव इसे खोमानानै थायो आरो आनान गसाइफोरा बेबायदि गोहोफोरखौ हरो मानसिफोरनो जों खालि बेखौ सायख'नानै जों जौगाहोनो नाजानांगोन आरो बेखायनो जोङो माने आरो मोनसे खोथाखौ गोसोआव लाखिनांगोन जे जोंनि बे जे गोहोफोरखौ जौगाहोनायनि मैखोम समानो जाबाय लाइमोन सम बेखौ डेभेलपमेन्ट खालामनायनि बे पावारफोरखौ गोहोफोरखौ थारमाने मोनफ्रोमबो खामानि मोनसे सम थायो मोनसे थासारि थायो स्थान काल पात्र बेनि होनना बुंनाय बायदि आरो जे मानसिनि गोरबोआव इसे खोमा थानाय मोजां मोजां गुन आरो क्वालिटिफोरखौ जौगाहोनायनि मोनसे सम थायो आरो बे मैखोम समान जाबाय लाइमोन सम दा जियानो मानो जोङो फरायसालिफोराव बा फरायसालिमाफोराव कलेजफोराव इउनिभार्सिटिफोराव our teachers are teaching about the world of knowledge
But today I want to teach something about the world of mind or about world of the heart. जोंखौ फरायसालिफोराव गियाननि जामाने बुहुम गियाननि बागै फोरोंनाय जायो नाथाय मानसिनि गोसोनि बागै फोरोंनाय जाया आरो बेखायनो दिनै आंनो जा आयदा होदों गोसोनि सायावनो आं एसे बाय स्टाडिबो खालामबाय थादों बाय बांला एसे लिरबायबो थादों आरो मोजांखौनो मोनदों आंनि जिथु आयदाखौ होदों आरो बे हिसाबै आं जि हागै एसे अनजालु फरायसाफोरनो गोसोनि बागै बुंनानै एसे नोंसोरनि गोसोखौ गोग्गो खालामनो हायो नामा एसे नाजानो थाखाय बेयाव फैनाय जादों दा बेबादिनो गोसोखौ जोङो नुवा जेरैबायदि जों बारखौ नुवा आनान गसाइखौबो नुवा नाथाय बारखौ नुवाब्लाबो बे बाराव बेसेबां गोहो बोलो सिखोमानाय थायो बाराजों जोंनि जिउ आरो दहाय बुंनाय बायदि बारा फाग्ला बार फैब्ला मुलुगखौनो सिलिंखार खालामना होनो हायो दा मानसिनि गोसोखौबो जों नुवाब्लाबो बे मानसिनि गोसोआव ट्रिमेन्डास पावार जोबोद गोहो बोलो सिखोमानानै थायो Mind is the root now. If success is the fruit, mind is the root now. देरहासार जानायानो जुदि जोंनि जिउनि थांखिब्ला बेबादिनो जोंनि गोसोआनो गासैबो नांगौ रुट दंफांनि रोदाया जेबायदि गासैबो रोदाया गाज्रिबा बे सेरजाला दा बेखायनो जोंनि गोसोआ जुदि मोजांबा प्रपार माइन्डसेट नांगौ तारमाने खायसे मानसिफोरा लेखा फरा लाबाबो थाखा फैसा थाब्लाबो गोसोआ जुदि गोग्गो नङाबा मोजां नङाब्ला बिनियाव सुख सान्तियाबो गैला आरोबाव बिनि मावनाय दांनाय जानाय लोंनाय साननाय हनाय गासैबो माने गाज्रि जाजोबलांगोन दा बेखायनो जों जिथु जोंनो माने गोग्गो गोसोखौ नांगौ जोंनि गोसोआ मा होनो समायना जानांगोन बिउटिफुल माइन्ड progressive mind creative mind prayerful mind, productive mind, profound mind, or pure mind. So many joyful mind, or happy and successful mind. गोग्गो गोसोजों बेखौनो बुंगोन जेब्ला जोंनि गोसोआ समायना जायो आरो गोसोआ समायना जानो नांगौब्ला बेवहाय गाज्रि साननाय हनाया माब्लाबाबो थानो हाया जोंनि गोसोआ सोरजिलु जानांगोन सोरजिलु मोजांनिफ्राय मोजांखौ सोरजिनो मोजांनिफ्राय मोजां खामानि मावनो लुगैनाय on the basis of whatever knowledge you have been acquired you should try to create something new नों जा सोलोंबाय जा गियान मोनबाय जा सोलोंथाइखौ लाबाय बेफोरनि सायाव सोनारनानै माबा मोनसे गोदान सोरजिनो लुगैनाय ओरैनो फरायबाय मुखस्थ खालामबाय पास खालामबाय बे नङा गतिके जोंनि गोसोआ सोरजिलु जानांगोन क्रिएटिभ आरो मा नामनो प्रेफुल माइन्ड माने मा आरज गाबख'आरि गोसो आनान गसाइनि सेराव आरज गाबनाय गोरों गोरानि सेराव आरज गाबनाय माखौबा सोलोंनो थाखाय आरज गाबनाय आरो बेबायदिनो गोसोआ गोथार जानाय जाहाथे बेवहाय गोथार होनबाथाय माने मा जोंनि साननाय हनायफ्रा गोथार अरायबो जोंनि गोसोआव
गाज्रि साननायफ्रा खायसो खालामनो नागिरो मैखोमबाबो जोंनि लाइमोन टाइमाव मोजां साननाय हनायफोरा सोरजिलु साननायफोरा गोथारथि साननायफोरा आरज गाबख'आरि साननायफोरा बे फैनो नागिरा आरो आथिखालनि गोबां लाइमोनफोरनि गोसोआबो आरो मा जादों रंजालु नङा जयफुल नङा माबा माबि इसोरासो सिन्ता थासोनाय गोदै माबा गथ' गथायनि सिन्ता थानायफोरजों खोब माने सिन्तायाव थानायखौ नुयो दानिया आरो गोबांनियाथ' बे माने सिन्ताया मोजां नङा गोबांनिया दा बेखायनो बुंदों मा जे पवित्र हृदयजों भगवानखौहाय थारनांगौ हृदय गोसो आरो गोरबो माइन्ड एन्ड हार्ट बे हार्टखौ गोरबोखौ एसे गोथौ सोदोबथियाव फोरमायनाय खिन्थु मोननैबो एखे गोसो आरो गोरबो ओरै होनना बुङो दा बेबादिनो गोसोआ जुदि गोथारब्ला आनान गसायाबो जोंखौ अनो होनना बुङो आरो गोसोआ गोथारबा मोदोमाबो गोथार जायोब्ला आरो गोसो मोदोम गोथारब्ला जोङो जिखुनु खामानि दामानि लेखा फराखौ थाब थाबैनो सोलोंनाय आरो गोसोआनो पापि जाबायब्ला मोदोमाबो पापि जायो अब्ला नोङो बे पापि गोसो आरो मोदोमखौ लानानै नों माबा मोनसे आयदायाव खोब गोरों जायो माबा मोनसे आयदाखौ सोलोंनि बियो एसे जानाया गोब्राब जानानै फैयो आरो बेखायनो गोग्गो गोसोमब्लाथाय आं बेखौनो माने बुजि मोनो जेब्लानोखि बुंदों मा जेबायदि दहाय बुंदों समायना ए थिं अफ बिउटि जय परिबार होनना बुंदों जन टिचार समायना बेसादखौ जों बयबो मोजां मोननानै लायो बे गोसोआबो समायना जानांगोन मिनिस्लु मिनिस्लु ओरैबायदि महरजों थानांगोनब्रा दा बुरि मानसिखौबो मिनिस्लु थाबा एसे सिख्ला बायदि नुयोना बोरायबाबो मिनिस्लु थायोबा उइथ स्माइलिं फेस होनना बुंदो मोजां नुयोब्रा नोङो सोरबा सासे सिख्ला गावदां नायनो मोजां खेबसुम थायोबा जंगिरिनि थायोब्ला आरो सेंग्राफोराबो बेबायदिनो जंग्राना थायोबा मोदाय गोदै गिसोम सोमनो दंफांफोरा बायदि बेखौना आरो दारि थाबाथ' आरो खाथियाव थांनानै नङा दा बेखायनो स्माइलिं फेस जयफुल माइन्ड आरो बेबायदि रंजालु गोसो थायोब्ला बेराम आजाराबो जोंखौ हमनो हाया आरो रंजालु गोसोजों खामानि मावब्ला मावनाय बायदि मोना दिनै साब्रै सिख्लाया माइ गाय रायलायनायावनो एदावलायनायावनो नों सोरखौ गोसोथोखौ हारिनानै सोंलायनायावनो माब्ला बिगाबा हाखौ गायखाङो गम खोनो मोना नाथाय बे जाबाय रंजालु गोसोनि पावार the power of joyful mind आरो बे लेथ्रा गोसोनि मानसि मिनिबो मिनि हायालै मिनिनो नागिरबानो खें मोनखाङो आरो दा बेखायनो जोङो रंजालु गोसोजों जुदि फरायोब्ला जेरैबायदि जों रंजालु गोसोजों सिनेमाखौ नायो एकदम बोरै खालामबाबो गमानो गैया आरो सिनेमायाव गोसोलायनाय बेफोरखौ नुबाथ' आरो सेंग्रा सिख्लाफ्रा बाप फैबा सानसेनो मोनब्रै मोनबा गाहाम सिनेमा नायनो नागिरो ओरैबायदि रंजालु गोसोजों नायोना थारमाने मा जायो सिनेमानि मोनफ्रोमबो जाथायनि गोसो गोरबोआव थायो जियानो जाया मानो बे जाबाय गोग्गो गोसो माने आरोबाव बुंदों मा जे बे थारमाने आजिखालि मोनसे खोथा दै मानसिनि गोसोआव खोब बेराम हमनो नागिरदों बेराम ओइ जे मोदोमाव बेराम जायो उदै गाराम सानाय गेस्ट्रिक जानाय आरो बेखौनो उदै सादों मुलि जायो गायो आरो जेबायदि मोदोमनि बेराम जायोबा जोङो
गोजोनै थानो हाया जानो हाया लोंनो हाया आरो गोसोनि बेराम जायोब्लाबो गोसो गोरबो होनानै जों खामानि मावनो हायो मन'नि बेमार समान दाङारि बेमार नाय होनना बुङो आरो मन'नि बेमार जायोबा बे गोसोआ गोग्गो जाना गैया बे बुग्ला जाबाय दा बेखायनो मोनसे खोथा बेनो जे आथिखालाव जोङो बिसेसबा बे लाइमोन सेंग्रा सिख्लानि गोसोफोराव माबा बेराम हमनाय बायदि जों नुदों आरो दा बेवहाय मा जायो मानसिनि गोसोआव माबायदि बेराम जायो सोरबा रायजाबाबो दुखु मोनो जोङो गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड ब्रेकआप जाबाबो दुखु मोनो जोङो आरो हाबा जाबाय हिन्जावा रायबाबो दुखु मोनो जोङो हौवाया रायबाय थाबाबो दुखु मोनो जोङो आरो सोरनिबा बुंनाय आरो मावनाय दांनाय खामानियानो जोंनि गोसोआव दुखु होयो आरो बे दुखुखौ जुदि जोङो हामाब्ला मोजां खालामाबा बारानिफ्राय बारा जालांबा बिनो गोसोनि बेमार जालाङो जानो लोंनो इस्सा गैला जाय मानसिया आंखौ रायो बिदि रायलायनो इस्सा गैला मोनसे कमप्लेनिं माइन्ड बिदि आं रायलायनो गारबाय जेबायदि बिफाफोरा माबा माबि बुंबाय थायोबा बिमाफोरजों रायलायनो गारो फैलायबाय आफाया मोना फैलायबाय माबा माबि आरो बुखिजासिगोन दा बेबादिनो ओइ जे जों जे दुखु मोनो समाजारि माने बेबस्थाफोरा मोजां नङाब्लाबो समाजनिफ्रायबो दुखु मोनो खायसे मानसिफोरा आरो बे दुखुआनो बारानिफ्राय बारा जालांबा बे गोसोनि बेरामाव महर सोलायलाङो आरो गोसोनि जेब्लाखि बेराम जाबाय मन'नि बेमार समान दाङारि बेमार नायना नोंहा जुदि गावनि मावनांगौ खामानि फारसे गोसो गैया बोले फरायनो इस्सा गैया गोसोफोराव गाज्रि साननायफोरा फैबाय थायो थांना थानो इस्सा गैया रंजानाय गैया गोथांबाबो गोथै बायदि सेंग्रा सिख्ला टाइमावनो माबा हौवा थैजादों हिन्जाव थैजानाय बायदि माहा संसार गथ' गथाय थानाय बायदि टेनसन जानाय बायदि दा उदै गोनां बेमार जाबाबो जोङो डाक्टरनो थिउ खालामो नाथाय गोसोनि बेमार जाबा रावनोबो खिथाया नलै जों हारसिंनो सिरि सिरि हारसिंनो सानहाबनानै जुजाइनि अर बायदि रोहो रोहो खामफ्लिजोबनानै फरायनायावबो गैया बिदि थारमाने फरायनोबो इस्सा गैला हाल खदालाबो थांलिया दर लांदां बर' लांदां माथो लांदां दानो जाबाय दा बेखायनो आरोबाव जोंनि जे माने गोसोआव जे बेराम जायो आरो मोनसे जाहोन दंबाय मा